नोंथांमोना गोबाङानो सोंगासिनो आरो ना माने बे सिख्लाया जोंनिया आर्यन क्रिएसन आगैया माने बिब'सनि जिएफ नंगौ नङा थ' आरो आंजों मा सोमोन्दो दं आरो ना थ' बे आगैया जाबाय Hey guys, good morning from West Bengal आरो ना थ' नै फुंनि फुं ओरैबायदि बरिया मिउजिकजों आंखौ माने गुड मर्निं होनो ब्र मोना Yes bro थ' जोंनिया ब्र माने गिटारिस्ट जादों जोंनिया सिंनि राजा माहौल बनाने की कोशिश करें अच्छा तो अभी हम ब्रेकफास्ट करेगा पूरा रेडी अभी तो निजा जोंनि आरो गिटारिस्ट सासे तो लोगो दायो जोङो बुरिया के मोनसे जायगा माने बेरायनो थांगोन आरो ना माने मोनसे बुरि समायना जायगा दं सोरगोब फुरिबायदि आरो ना थ' गासैखौ माने नोंथांमोननो देखायनो थाखाय नाजानोसै आरो ना थ' जों ओंखारबाय थ' अभी हम कहाँ जाएगा अभी हम जयंती हिल्स में जाएंगे जयंती हिल्स नायनोसै बहुत मोजां होननाय खोनादों आरो ना ओंखायनो जादों नै डेन्जार गारिनि Hello. Welcome to West Bengal. Okay, thank you so much. जोंनिया ब्रादार आंखौ लोगो मोनबाय आरो ना थ' मोजां नांबाय लोगो मोनना माने मियाहाय बिथांनि भिडिअखौ नुदोंमोन बेलासियाव वेस्ट बेंगलाव फैनायनि बेहाय बिब'सनि जिएफबो दङना बेनिफ्राय सावबाय लोगो लानोसै नामा होननानै ब्रादारनि गामि भिडिअखौ नायदोंमोन ब्रादारनिखौ एबा चेनेल दङ लोगोफोर आंनि चेनेल नामा जाबाय मिथिंगा खुंगुर ब्लग्स आरो सुब्रत मसाहारि अफिसियेल अके लोगोफोर दायो जों नै सहैबाय तुरतुरि आरो ना माने नामानो तुरतुरिनो आरो ना थ' दायो जोङो सहैनोसै खिन्थु जोंनिया मोनसे लाफ्रा जाबाय माने जोंनि गारि गंसे माने पाम्पसार जाबाय आरो ना लामा गेजेरावनो थ' दायो बेयाव बाथिगासिनो थ' जियानो जायामोन नायदो जोंनि गारिखौ नाय ओरैबायदि डेन्जार जालाय थ' एडभेन्सारखौ ओरैबायदि डेन्जार मडिफाइ खालामदों ना थ' बायदा लोगोफोर दायो जों थांगासिनो जों फाइनालि सहैबाय हाजो आरो ना खिन्थु ओरैबायदि डेन्जार जागाया आरो ना माने मा समाव मा ओंखारगोन जेबो बुंनो हाया खिन्थु बहुत रिक्स गोनां जागायाव जोंनियाबो लाना फैदों मेरा दिल धक धक करने लगा खिन्थु बाय दा वे थ' नायदो नै ओरैबायदि डेन्जार बिउटिफुल आरो ना थ' बिउटिफुलबो डेन्जारबो आरो ना थ' दायो जों मोनहैसिगोन केजाकसा जयन्ती अके लेट्स गो ओमफ्राय जों फाइनालि जोंनि डेस्टिनेसनसिम सहैबाय नायदो नै भिउखौ ओरैबायदि समायना रमायना ओमफ्राय सिङाव मोनसे माबा दङ आरो ना मन्दिरबो दङ आरो ना माने हाजो गाखोनांगोन आरो थ' दायो जों आज हम यहाँ पर करेंगे क्या थ' दायो जों बेयाव जों एसे इन्जय खालामसै आरो ना माने एसे सिफुं दामसै एसे गान रोजाबसै एसे मोसानोसै आरो ना थ' लोगोफोर दायो माने अखा हाबाय दै माने डेन्जार अखा हाबाय आरो ना थ' उफाय गैया दिनै माने लोगोफोर भिडिअ बुंनो हायासै माने जि हायो नायबाय जोङो खिन्थु उफाय गैया आरो ना माने एसे मोनाबा माने मैदेर फैनो आरो ना थ' बिनिखाय एसे रिक्सबो आरो ना थ' दायो जों उफाय गैया लोगोफोर थांसै नोंथांमोना गोबाङानो सोंगासिनो आरो ना माने बे सिख्लाया जोंनिया आर्यन क्रिएसन आगैया माने बिब'सनि जिएफ नंगौ नङा थ' आरो आंजों मा सोमोन्दो दं आरो ना थ' लोगोफोर दायो नै न'आव सफैबाय आरो ना माने रुमाव सफैबाय थ' दैनि माने कुइसननि एन्सारखौ दा होनोसै आरो ना साया बे आगैया माने आर्यन क्रिएसना माने बिब'सनि मा जायो ओमफ्राय आंजों मा सोमोन्दो दङ थ' डाइरेक्ट बुंखानोसै आङो आंजों दायो जेबो सोमोन्दो गैया आं ओरैनो जास्ट बिखौ आगै लिङो आरो ना बियो जास्ट फान थ' गासिबो मिथिखादो जानो हागौ नङाबा आंथ' माने माबा खालामखादों नङाबा फान्स खालामखादों थ' मेन बाथ्राया जाबाय बियो बिब'सनि जिएफ नंगौ नङा थ' बे बाथ्राखौ आं बुंला थ' डाइरेक्ट बिनियाव कल खालामना सोंहरसै दै थ' नोंथांमोना मिथिनो लादों बे सोर ओके मा खालामदों आङो दङ ओरैनो जिरायनानै आदसा जे दाखालि आं नोंखौ लांफादोंमोन ना मानसिफोरा बहुद सोंगासिनो आरो ना नोङो बिब'सनि जिएफ नंगौना ना आंनि मा सोमोन्दो जायो थ' बेखौ मोजाङै बुंना होदो दे मानसिफोरा ओरैबायदि कमेन्टआव सोंबायना आंखौ थ' नोङो जिएफ बिब'सनि जिएफ नंमारगोन ना नंमारा थ' बेनि सोमोन्दै एसे बुंदो आङो बिब'सनि जिएफ नङा आङो बिनि बिनानाव फेसबुकनि फेसबुकसो होनलांबाय सरि दै माने इउटुबनि बिदा आरोना आदसा माने बावखुंग्रि हाजो गाखोनो थांनायावहाय बिब'सखौ लोगो मोनदों आरोना आदसा बिनिसो नामा औ बेनो आदा दे बेखौनो मानसिफोरा बिराद सोंगासिनो आरो आङो ना बिब'सनि गार्लफ्रेन्ड नङा आरोना थ' दा नै रायजोफोरा मिथिखाबाय जानांगौ ना औ आदा लोगोफोर मिथिबायना एन्सारा मा ओमफ्राय आंहाबो जिएफ दङना गैया थ' फ्रायानो फ्रायानो मिथियाबो गैयाबो जानो हानाय दोङोबो जानो हानाय आरो ना थ' बेखौ आं गासैखौबो बरिया लास्ट लोगोफोर उनाव बरियाखे मोनसे भिडिअ ना माने स्पेसियेल भिडिअ बनायना आङो बुंगोन आरो ना माने देखायजोबगोन गासैखौबो फारि अके बेनोसै आरो ना थ' दिनै भिडिअ बिगिनानसै थ' लोगो मोनसे बिदिनो नेक्स्ट बहुद धामाका भिडिअजों लोगोसे आरो ना थ' बहुद अखा माने मोनसे बाथ्रा जोंनि उदालगुरियाव
उदालगुरि आरो बाक्सा हाइस्ट उदालगुरि जानो हानाय आरो ना ओरैबायदि अखा हाबाय लोगोफोर माने पुरा बाना आरो ना माने जोंहानि न'आवबो दै हाबदो दै थ' आं न'आव गैया थ' बिनिखाय भिडिअ बनायनो हायासै थ' ओरैबायदि दै बाना आरो ना आयु पुरा गामि गंसे लोमजोबदो आरो ना सुरि थ' बाय द वे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे इन्टारेस्टिं टपिकजों लोगोसे अके थ' दिननि थाखाय बाय बाय थ' जाय दासिमबो साबस्क्राइब खालामाखै थ' साबस्क्राइब खालामनो थाखाय जाबाय दे थ' मोनसे रिकुवेस्ट